Inoro Kumulung sini edisi headquarter sini I-50 tay alai organization bai Kobongjar sini seat in demonstration ini bai 19 दिन kai tongo जों 6 तारिख जानुवारि चेंगमानि Inoro mana bekerjani ini parti ini okra ini presiden NC Deborma tapi mana bekerja ini advisor board chairman Narendra Deborma tapi ini Boris Tonera ini parti advisor board ni member Korna Deborma ini vice president Bogor Deborma Tapi kebang macam orang, cini AGS, tapi beri bodol ni, Presiden Sindu Kena Domatia, GS cini Sopna Deborma, tapi youth ni, cini Presiden Dono Deborma, Dono Tripura, tapi jod tonono, bisa sekian kini, hambai maronai, cini all movement committee ni convener, kono cini Ganesh Deborma, Suprato Novatia. Angkor Balai Hamai Maronai, Temichino famous Bachin MLA, Tinamale Tongchin Kunui, Direndo Deborma, Techini, Prahan Deborma, Tejot Tonono, Ani Bektikotongui, Tini Patinangui, Borono, Paiplaya, Kakupur, Kakachan, Hambayaparu. Selesai mana ini, Cina IPT party, recognized party, Cina Dabrok symbol, Cina permanent, Sarah Jepura Joko, Cina recognized party, ekot IPT tunggu. Selesai siwa, Sarah Jepura baru selesai mana, Uttar Bhumantol baru selesai mana, Sarah baru selesai mana, Cina IPT party. 2009 হইতে जों थाफाया continuously जों peacefully democratically जों दिनै मुभमेन्ट चलाय दङ दिनै जों लुखा 6 तारिख জানুয়ারি হইতে दिनै 19 तारिख दिनै 24 तारिख दिनै জানুয়ারি प्राय 19 दिन का दिन लगातार sit in demonstration Sini ek number dabi, sudah daidi dah diklai gay. Oh tu berapa? Sini tu berasa no, jog ni bagai. Matang itu yang mana ni? Jog ni bagai baru ni. Ni sini musuh mahai klai gay. Sini tamu itu mana ni? Awal bagai sini. Edisi area no, schedule area no. Kadang hasil klai di. Di berlalu klai di sini. Dawi nara gay. So 19 दिन और जो आंदोलन उठाएगा सेकेंडली जों सागा CAA उस CAA ने बाहायनो अति सत्य दागा त्रिपुरा चालू मा खाया अब जों बिरु खायो अब जों सुदो बसरया थांनाय बसराव बाहायनो जों 2017 ने होयो जों लगातार अब बिरु जों आंदोलन चालू फैयो बनि बागै ताखौ बुखरो Sebelum masalah ini parti di perasaan bagai, sungguh konferensi kelaya di perasaan hamil bagai, sini jauh hamil jadi bagai, sini hamil bagai, sungguh rokomei, sungguh ini konferensi kelaya sungguh sebab sungguh kait kenai, anggulan sungguh kait kenai. Puriban takut bukro, sungguh ini emergency, sini kendra komiti, sini CC meeting sungguh takutka, kumpulungo. Omiti wajeng, prai 2 घंटा से लाखों कॉक सलाई खा, 2 घंटा कॉक सलाई में पड़ेगा, तो वन चुका, तिनी और सीट इंडस्ट्रेशन, जो इंडिपेंडेंट पीरियड सामानी, और जों तिनी जों रसायना नहीं, जों तिनी उस संस्थान का जों 16 तारीख को जों दिल्ली थांगा जों तिनी मेमोरेंडम साबित खाया, और होम मिनिस्टर जों मालायखा, जों बनो, जों डिटेल तिनी मुभमेन्ट होई दंनाय जों कॉक साका
सानै जों बनो जों मेमोरियल कैसे कपि हरखा आजरा मोसागो ओ मेमोरियल जों नाय तै मोसागो जों एसेम्बली तंमा बाय जेराव दायि थांदि थांदि एसेम्बली पाइमेट परेगो जोंनो बो रिंनाय आबो कॉपरेट हखा तैबो जों आं टाइम टू टाइम दिनै बाहायनो आं दिनै हेमन्त बिश्व शर्मा बो नेदारनि चेयरमैन नेदारनि कन्वेनर बो बाहायनो आं बे कप साइ दङ आं दिनै बे कप साका बो जोंनो कयखा जेराव अबा लागातर आंनो खाय दंमोनि आबो उद्र खायनादि जोंनि बे कप सालायनाय आं आबो निबां नायनि खाय दङ आं हमरजों सालायजा बोरै बागै आरो बो सब समय कप साइ दङ मेसेज रय दङ बो गाहाम साइमोन दिनै मुभमेन्ट बर नाय दङ आबो बो साका आं हे नेदारनि कन्वेनर आं नेदारनि चेयरमैन नङै आंनो कप रिखा जों इमिडिएटली जों निराव बाय जों कप सालायगै निराव नि दाबि दासा निराव नों डिमान्ड दैयै जों तेवसे आलोचना खायनाय आबाङै बसाका निराव आबाङै उद्र खायनाय रादि जों भबिष्यत आबार वानसंनाय ताई इमिडिएटली बो जों बर जोंनो दिल्लीआव रिंनाय आरो बो कप रिखा दिनै हेमन्त बिश्व शर्मा बोरै बागै जों वानसुका दिनै मुभमेन्ट आबाद जों स्टप दंनाय तै भबिष्यत जों हायनो हाय जों तै कन्टिनिउ खायफिनाय अबोरै बागै जों दिनै जों साइमोन गोबां मानसिनि बराव दं हादान सामबारि फायनाय दं प्राय 19 दिन जों लागातर अरो जों डेमोनस्ट्रेशन खायखा जों अमर प्रमाण दङ त्रिपुरा हास्तेगो अमर पुइला लागातर 19 दिन लागातर जों अरो जों आन्दोलन खायखा कन्टिनिउअसलि दिनै अरो जों आतोहै दङ दिनै गोबां मानसिनि डिभिजन बराव दं दिनै 33 डिभिजन बराव अरो बर फाइ मानदो फायखा अबोरै बागै खोना दिनै लास्ट दिनै अबंनाय मुभमेन्ट नेंनाय खोना बिसिङाव जों दिनै बिसिङाव जों अमर दिक्लारनाय खोना इखानो जों अरो दिनै बराव कुतुनाय हाइख्लाय जों सालायखा अबोरै बागैनो जों अमर मा सागो जों फुनुगै लिखा दिबार जनमन जों फुनुगैखा केबो पार्टी केबो दल जों हाइख्लाय लागातर बर मुभमेन्ट खायनाया जों दा जों वानसक दंमानि जों सिएबिनि बिरुद्धे जों खायदोंमानि अनेक दल जों नुखा साजा थानायखौ बाय थांगो आबो जों दिनो अबे जों परिचय लिखा दिनै जनगण दिनै बरावनो आइपिएल पार्टी ठीक खाय जों दिनै हा दफानि बागै दिनै सामदाङै दङ दिनै नेताराव दिनै एमएलए राव दिनै विभिन्न दिनै डिभिजन बराव जों समायदांजा जों फाइने मासरावबो जों हायनो हायदाबायसे जों ग्राब खाय जों आन्दोलन खायनाय जों गेदारिं खायनाय अबो साइनो जों दिनै जत्त वानसं लायोनो जों दिनै उद्र खायरसिनाय दिनै अ आन्दोलन 19 दिनै परेगो जों दिनै रसायरनाय अ कबनो जों आन्दोलन थाखाय मारागो दिनै बिस्काङाव दाबो दिनै अग्रा दिनै प्रेसिडेन्ट